दा जोंखौ फोरोंनाया नै खिरा आसान फोरोंदों ओमफ्राय आरो कारपेट होरि फोरोंगोन ओमफ्राय माला फोरोंदों दा जोंनो थाखाय जि हिन्जावफ्रा गहेना गानो बेफोर गासैखौबो फोरोंनानै गालांगोन आरो बिथांमोना दा जोङो नै बिसोर बिथांमोनजों जेबो भाषा रोङा बिसोरनिखौ जोंबो बुजिया जोंनिखौबो बिसोर बुजिया दा जों एक्टिंजोंनो दा जों नै बेसांखिनि रोंनानै दङ आरो गावनि मेगनजोंनो थालिरनि बिगुरजों बनायदों औ थ' बेखौ बनायनो जेबो गोब्राब जायाखै नामा? गोब्राब जायाखै इजि जोबोद मोजां आरो बानायनो जोंथ' सानोमोन आरोना खिराफोरखौ बोरै बनायो मारै बनायो दा जोङो मेगन देखादों नुबाय आरोना इजिथार आरो मोजां जोबोद मोजां मोनदों मोजां नांदों माने जोङो बेफोरबायदिखौ नुफेराखैमोनबो उदालगुरियाव माने जोंनो दायो अबिनाश सारा जोंनो थाखाय बेबायदि सोलोंथाइखौ मोनहोदों बेबायदि मोजां खाबुखौ मोनदों जोंबो दिनै सोलोंनो मोनदों नै मोजां मोजां खिराबो बानायदों आसानबो बानायदों आरो मालाबो बानायदों आरो ओमफ्राय दायो नै जों गोबां सोलोंबाय थादों मोजाङैनो दा सोरबाफोर सोलोंनो गोसोबाबो दंबावो आरो दा नै बेफोरबायदिबो मोजां मोजां खिराफोरबो मोनदों आरो दायो आচ্ছা बे बुस्थुखौ गावनि मेगनजोंनो थालिरनि बिगुरजों बनायदों औ थ' बेखौ बनायनो जेबो गोब्राब जायाखै नामा? गोब्राब जायाखै इजि जोबोद मोजां आरो बानायनो जोंथ' सानोमोन आरोना खिराफोरखौ बोरै बनायो मारै बनायो दा जोङो मेगन देखादों नुबाय आरोना इजिथार आरो मोजां जोबोद मोजां मोनदों दा नोंथांमोना गावनि हाथजों बनायनानै गाननो मोनदों माबायदि नांदों दा गाननो मोजां नांदों मोजां नांदों दा नै बेफोरनि प्राइसआबो 150 लागोननो 150 ओमफ्राय दा बेफोरबो नै प्राइसआ मोजाङानो जागोन समायना नुदोंना मोजाङानो दा बेजों लोगोसे नोंथाङा दिनै बेयाव जि मावनो हादों नोंथांमोना उनाव अन पे सेलरि जालांगोन नामा दरमाहा सिस्टेम जालांगोन नामा अबिनाश सारनि आन्दारावहाय औ जागोन दा ओरैनो बेसेबांसो सुबुं दं नोंथांमोना बेयाव बेसेबांसो महिला भट दं दायो 50 जनसो जानो हागौ आरो 50 जनसो आচ্ছা दिनै नोंथाङा बाहेराव दंना बेजों लोगोसे दा नोंथाङा दिनै उदालगुरियाव बेबायदि गोबां सुबिदा होबाय अबिनाश सार दैमारिया जिबायदि जोंनि ओनसोलाव गैफेरामोन लाइमोनफ्रा गोबां बेखाराव दंमोन दिनै बेबायदि मोनसे सुबिदानि थाखाय नोंथाङा माबायदि हामलायनायखौ जासिनो सानो? मोजां हामलायनाय आरो बेबायदिनो गोबां सोलोंथाइ मोनबावथों जोंबो बिदिनो मोजाङै बिदिनो जोंबो आरो सोलोंनो मोनबाय थाथों बेबायदि खामानिखौ जोंबो आवगायलांनो हाथों जोंबो गोरिब मानसि बेफोरावनो जोङो बेस्थ' जानो हायो आइजो हिसाबै बेखौनो बुङो आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय बेयावहाय केरेलानिफ्राय फैनानै आनाना फिट चेन्नाइनिफ्राय फैनानै बेयाव तामिलफ्रा फोरोंफैदों दा बेयाव मा फोरोंगोन बिथांमोना नोंसोरखौ? दा जोंखौ फोरोंनाया नै खिरा आसान फोरोंदों ओमफ्राय आरो कारपेट होरि फोरोंगोन ओमफ्राय माला फोरोंदों दा जोंनो थाखाय जि हिन्जावफ्रा गहेना गानो बेफोर गासैखौबो फोरोंनानै गालांगोन आरो बिथांमोना दा जोङो नै बिसोर बिथांमोनजों जेबो भाषा रोङा बिसोरनिखौ जोंबो बुजिया जोंनिखौबो बिसोर बुजिया दा जों एक्टिंजोंनो दा जों नै बेसांखिनिखौ रोंनानै दङ आरो बेखिनिखौ रोंनो थाखाय खैदिन टाइम बा बेसेबां टाइम लाखो बा खैदिन लाखो? माने जों नुनायावनो रोंबाय बेसेबां सम लाखो रोंनायाव? बेसेबां सम माने 10 मिनिटफोरावनो रोंदों आरो ना बारा गोबाव लायाखै मेमा जोंनो खिथिना होदो इदि होननानै ओमफ्राय जों बेखौ बानायदों आरो थालिरनि जिदुंदों खुन्दुं दा ओरैनो खैदिनसो ट्रेनिं होगोन होनना बुंदों? साननैयाव जों दा नै আপনার কেনেকা ফিল হৈ আছে? প্ৰথমতে যিটো নেকি এইটো আঁচনি অনাজনক মই নমস্কাৰ জনাওঁ আৰু আজি নেকি যিটো যে কাণফুলি খাৰু আৰু যিটো নেকি মহিলাসকলৰ সজাৰ কাৰণে যিটো নেকি জুৱেলাৰীবিলাক থাকে যে পাতেদি বা সাধাৰণ এটা বস্তু দি বা এনেকুৱা বিভিন্ন আঠাৰে দি তৈয়াৰ কৰিব আমি শিকিবলৈ ভাগ্য এটা পাইছোঁ তাৰ কাৰণে বিশেষ ধন্যবাদ জনাওঁ যিজন ব্যক্তিয়ে আনাজনক আৰু আজি ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত সেনেকুৱা কোনো আঁচনি নাছিলে যে মহিলাসকলে ঘৰত বহি এনেকুৱা এটা ধুনীয়া আঁচনি যাতে লৈ ফালে তেওঁলোকে ল'ৰা ছোৱালীৰ উন্নতৰ বা নিজৰ ভৱিষ্যতৰ উজ্জ্বল কৰাৰ কাৰণে এটা ইনকাম পোৱা নাছিলে গতিকে আজি এই আঁচনিটো পাই লৈ মই বিশেষ ধন্যবাদ জনাওঁ যে মোৰ ফালৰ পৰাই নহওক বা আমাৰ গাঁওবাসী বা ওদালগুৰি অঞ্চলৰ মহিলাসকলে ঘৰত বহি বহি আজি এই বিশেষ জুৱেলাৰী ঘৰত হাতেদি তৈয়াৰ কৰি ৰাইজক বা দেশখনত প্ৰচাৰ কৰিব সাহস এটা পাইছে বা অভিজ্ঞতা পাইছে তাৰ কাৰণে এই যিজন ব্যক্তিয়ে আনিছে তেওঁক অশেষ ধন্যবাদ জনাওঁ আৰু আজিৰ পৰা যিটো কল্পনা কৰোঁ যে আমাৰ নাৰীসকলে যাতে বেকাৰ বা পুৰুষৰ ওপৰত ইনকাম লৈ বা পুৰুষৰ ওপৰত চলিব লগা নহ'ব বুলি মই এটা আশা কৰি বিশেষ ধন্যবাদ জনাওঁ আৰু আজি মই যিটো নেকি শিকি আছোঁ মই শিকি বহুতখিনি জ্ঞান পাইছোঁ যিটো কোৱা হয় যে শিকাৰ কাৰণে কেতিয়াও
পিছ পৰিব নালাগে আমি পাৰোঁ বা নোৱাৰোঁ অভিজ্ঞতাটো চলাই নিয়াটো বিশেষ आरो जोङो तारमाने बानाना थालिर दंफांनिफ्राय जोङो जिदुन दिहुनबाय माने खुन्दुं दिहुनबाय खुन्दुंनिफ्राय जोंहा दा जा र' मेटेरियेल्स जाबाय र' मेटेरियेल्सनिफ्राय जोङो माबायदि जिनिस बानायनो हायो बेखौ जोङो जोंनि ओनसोलाव थानाय उदालगुरियाव थानाय जितु खामानिनि आंखाल जानाय सुबुंफोरखौ लानानै दिनै जाय जों माबायदि बानायनो हायो थालिरनिफ्राय थालिरनि खुन्दुंनिफ्राय जों बायदि बायला बनाय हेन्डिक्राफ्टसनि जिनिसफोर दिनै आसान होन खेरा होन सेन होन बायदि बायला बेखौ जोङो दायो ट्रेनिंखौ उदालगुरि फार्मार्स क'अपारेटिभ ससाइटि प्लास नेक्टार जोंनि जितु स्पन्सर नेक्टारा जोंखौ स्पन्सर खालामदों आरो बेजों लोगोसे जोंखौ केरेलानिफ्राय जितु जायफ्रा फोरोंगिरिफोर फैदों बिथांमोना जोंखौ फोरोंना गालांदों आरो बिथांमोनखौ जों हामबाय होनदों उन जोलैयावबो जाहाथे जोङो बेबायदि गुबुन संस्थाफोरनिफ्राय जों अनसायनाय मोनगोन होननानै आसलि प्रब्लेमथ' बे जाखागोन साभाबिक खोथा थारमाने बेवहाय मानो होनोब्ला गोबां मानसिफ्रानो जाहाथे एंगेज थानो हागोन आरो आनएमप्लयमेन्ट जितु प्रब्लेममोन जोंहा दा बिटिसि ओनसोलाव जितु आनएमप्लयमेन्ट प्रब्लेममोन बा हमु इन्डियायावनो जितु आनएमप्लयमेन्ट प्रब्लेममोन आं सानदों बे बानाना फाइबारनि गेजेरजों बे उदालगुरि फार्मार्स क'अपारेटिभ ससाइटिनि आन्दारजोंहाय जोंनि बिटिआरआव जेसेबांखिनि सुबुंफोर दङ निस्सय बेजों एंगेज जाना थागोन आरो बिथांमोननि रांखान्थि अबस्थाया मोजां बिङाव फैगोन होनना सानदों आरो बे बुस्थुखौ जों एक्सपर्ट जितु जों खालामगोन आउट अफ स्टेट बा आउट अफ कान्ट्रियावहाय जोंनि बे जितु जायफ्रा जोंनि फोरोंनो फैदों बिथांमोना जोंखौ लोगोसे सापर्ट खालामगोन आरो बेजों लोगोसे जों बे जिनिसखौ जों मोजां मुलाम्फा मोनगोन होननानै जों सानदों आं बहुद गोजोननाय मोनदों जोङो अफिसियेल जों गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट आसामनो जोङो फान्डिं मोनाखै जायफ्रा अट'नमास काउन्सिल होननाय दोङो बिथांमोना जोंनो बहुतखिनि सहाय खालामदों आरो जुदि गभर्नमेन्टआबो जुदि मेसिनारिजों जुदि हेल्प खालामोब्ला जों बांसिन डेभेलप खालामनो हागोन आरो जायफ्रा जुदि दिल्ली मुम्बाइ केलकाता बाहेरफ्राव मावहैदों बेफोर जिनिसा माने जुदि जों बन्द' खालामनो हागोन होननानै जों सानो मानो होनब्ला न'खरनो माने इनकाम फैसाखौ खामायनो हागोन होनना सानो जों थालिरनिफ्राय बायद्य बाहायो जों रिसाइक्लिं होनो जोंहा जाबाय रिसाइक्लिं जों फिथाइखौ जायो फिथाइखौ जानायनि उनाव जोङो जिदु बनायबाय जिदु बनायनायाव जितु इउसटेज जायो बेखौ जों फार्मिं कम्पस्ट बाहायो बा खानस्रि हासारनि उनावहाय जों आख' मा बाहायो जोङो जितु माबा थायो आरो जितु बिदै ओंखारो रक बेखौ जोङो बाय' फार्टिलाइजार जों बानायो बेखौ मैगं थाइगं जिखुनु आबादाव जुदि होयोबा बहुतखिनि मोजां जायो खिन्थु जोंनि जिनिसा बेनोसै जे आं बिटिआर गभर्नमेन्टखौ आं बेखौनो खावलायो जिखुनु आबाद मावोब्ला खामानि मावोब्ला रिसाइकेलजों जुदि लाङोब्ला जोंनि बिटिआर ओनसोला बहुतखिनि गोजौ जागोन बेराफारसेथिं नोंनाय जोंनि ओनसोलाव माइ आबादखौ बयबो मावो खिन्थु जों नुनो मोनो जिगाबफोरखौ जों सावना गारो जुदि जों बेखौ दानफ्लेनानै जुदि रिबाइन्डिं खालामोब्ला जुदि रुल खालामोब्ला जों बाहेरायाव एक्सपर्ट हरनो हायो जिगाबखौ बहा नाङा बयबो जायगायाव नांगौ मोसौनोबो नांगौ नोङो मा होनना बुङो मैखुन मोननोबो नांगौ गासै जिनिसावबो नांगौ मैखुन जिगाबखौ जेनेबा नोङो बेलेग जिनिस जुदि बायग्रा जिनिस जुदि हरोब्लाबो बेखौ खाथाबना हरोब्ला बे जिनिसा बाया बेखायनो जों सानो बेथ' जोंनो जाबाय उदालगुरियावहाय बे बानाना फाइबारा जों जाबाय आं सानो बिटिआर सरकारखौ आं रिकुवेस्ट खालामदों अखम गभर्नमेन्टखौ रिकुवेस्ट खालामदों जे मोजां ससाइटि बा मोजां एपिअफोरनो जाहाथे किसुमान जायफ्रा खामानि मावफुंग्रा ससाइटिफोर बिदि दङ बिथांमोनखौ जुदि फान्डिं जुदि ग्रान्ट होनानै होयोब्ला बहुतखिनि डेभेलप जागोन होनना सानो आरो बिदि जोंनि बर' बिटिआर थानाय अखमाव थानाय मानसिफोरा गुबुन जायगायावहाय खामानि मावहैनाङा होनना सानो जोङो बेंकनिफ्राय जोङो कुनु जेबो हेल्प मोनखाया आरो ससाइटिफोरनो बिसोर बेंकनो होनो नागिरा बेनिखायनो सानो बिटिआर गभर्नमेन्टआनो जायफ्रा रियेल खामानि मावो बिथांमोना जाहाथे नोजोर लाखिनानै होयोब्ला बहुत गोजौ थांगोन आं सानो जों बाहेर मानसि लाबोदों दायो जेनेबा जों दा हेबनायनि खामानि मावबाय थादों जों बायदि बेला जि मुवा दिहुनबाय थादों आरो नोंथांमोना भिडिअ निसय नुदों बिथांमोना खुब बेस्थ' जादों खुब इन्टारेस्ट लाखिदों जोंनि जितु उदालगुरि बासिन्दाफ्रा खिन्थु जोंनि बर' आइजोफ्रा माने बांद्राय इन्टारेस्ट लानायखौ जों नुनो मोनाखै मानो होनब्ला जों बर' जाथिनो मा नांगौ बोलोनि खामानि नांगौ बेनिखायनो बे जिरायनाय खामानिखौ बारा मावनायखौ जों नुवाखै थारमाने